खुलुमबाय लोगोफोर मिस्टार बड'लेण्ड इउट्युब चेनेलाव खनसे फिन गासैखौबो बरायबावबाय। आसा खालामदों लोगोफोर दिनैनि भिडिअआव नोंथांमोना नायनानै गोबां सोलोंनो हागोन। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो फोरमायगोन जों मबाइलाव जों बयबो इउट्युब सालायो, जों बयबो मबाइल गंफा मबाइल लायो, जों बांसिनानो फरियाल गोनां, सोरबा गथ' गथाय बाहायो मबाइलखौ। न'खराव सोरहाबा गंसेल' थायो, सोरहाबा गंनै गंथाम। न'खराव जों गंसेल' थायोबा बेखौनो हिनजाव बिदा फंबाय बिब' बिनानाव फिसाला फिसाजो बाहायनाय जायो। बेबायदि समाव जोङो इउट्युब खेवोबा जों इउट्युबाव बायदि भिडिअ फैयो। जोंहा इउट्युबखौ स्क्रिन खेवनाय लोगो लोगो गोबां बायदि भिडिअ फैयो। बैफोरबायदि बायदि मोजां गाज्रि भिडिअ फैनायनिफ्राय जों माने बोरैहाय जों बै गाज्रि भिडिअखौ माने स्क्रिनाव लाबोआलासिनो दोननो हायो, बिनि मोनसे ट्रिक दं लोगोफोर। लोगोफोर दिनै आं बेखौनो खोन्थागोन जे जों इउट्युबाव जे माबायदिहाय जोङो बे गाज्रि भिडिअखौ जों दोनखुमानो हायो। लोगोफोर जों मबाइल खेवबानो नुयो बेयाव बायदि गोबां गाज्रि भिडिअ फैयो, मोजां भिडिअ फैयो। जों बैबायदि भिडिअखौ जों माबोरैहाय दोनखुमानो हायो आं बेखौनो दिनै बेयाव फोरमायगोन लोगोफोर। आसा खालामदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायगोन आरो जाय बिथांमोना गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जाय बिथांमोना अलरेडि साबस्क्राइब खालामखानाय बिथांमोना अननानै लाइक आरो शेयार खालामदो। लोगोफोर आं बेबायदिनो मोजां भिडिअ लाना फैयो, नाथाय साबस्क्राइब खालामा। अननानै प्लिज साबस्क्राइब खालामदो। नोंथांनि साबस्क्राइब खालामनायाव नोंथाङा जेबो खहा गैया, जेबो रां होनाङा। जास्ट रेड साबस्क्राइब बटनाव साबस्क्राइब खालामनानै साइडनि बेल आइकनखौ क्लिक खालामदो, लोगोसे लाइकबो खालामदो। लोगोफोर फैदो अब्ला मबाइल स्क्रिन। लोगोफोर जों दायो फैबाय मबाइल स्क्रिनाव। जों दायो नायनोसै माबोरैहाय जों इउट्युबखौ स्ट्रिक्ट मोडआव दोननो हायो। जों गाज्रि भिडिअ फैनायनिफ्राय जों माबोरैहाय फरियालनिफ्राय जों माबोरैहाय इउट्युबखौ जोङो स्ट्रिक्ट मोडआव दोननो हायो जों नायनोसै लोगोफोर। बेनि थाखाय गिबियाव जों नेटखौ अपेन खालामग्रोनांगोन। जों नेटखौ अन खालामबाय, नैथियाव फैनांगोन जों इउट्युबखौ अपेन खालामनांगोन। इउट्युबखौ आं अपेन खालामबाय लोगोफोर। नैबे इउट्युबखौ आं अपेन खालामबाय लोगोफोर। आंनि इउट्युबा गेवबाय। बेनिफ्राय नोंथाङा मा खालामनांगोन, नोंथांनि राइट साइडआव कर्नाराव थांनांगोन। लोगोफोर आं इउट्युबार हिसाबै आंना इउट्युब लग' दङ। नोंथाङा इउट्युबार नङा हिसाबै बेयाव नोंथांनि नामबो थायाबो जानो हागौ, नोंथांनि नाम थानो हागौ। बेयाव क्लिक खालामदो खनायाव लग'आव। बेनिफ्राय गाहायाव फैनांगोन, नोंथाङा स्क्रल खालामदो एसे गाहायाव। बेयाव सेटिं थागोन लोगोफोर। आं खोन्थानि नै आं थुदों लोगोफोर आरो खनसे खोन्थाबावनि आङो। बेयाव थांदो, बेनिफ्राय नै गाहायाव फैदो एसे सेटिं दङ। जों बे सेटिंआव क्लिक खालामनांगोन लोगोफोर। सेटिंआव क्लिक खालामदो। सेटिंआव क्लिक खालामनायनि उनाव जों एसे गाहायाव फैनांगोन लोगोफोर। एसे गाहायाव फैबानो जोङो नुगोन। एसे गाहायाव फैदो जोङो, अब्लानो जों नागिरदो। गाहायाव नङा, जों गोजौआवनो फार्स्टआवनो मोनगोन जोङो जेनेरेल। नै लोगोफोर आं थुना देखायदों, नै फार्स्टआवनो मोनगोन जेनेरेल। जों बे जेनेरेलाव क्लिक खालामनांगोन। जेनेरेलनिफ्राय जों गाहायाव फैनांगोन लोगोफोर। गाहायाव फैबानो जों नुगोन नैयावहाय। बेयावबो माखासे फिचार दं, जों फिचारफोरखौ नायला। जों गाहायाव फैबानो नुगोन बेयाव नै लोगोफोर आं थुना खोन्थागासिनो, नोंथांमोना नुदोंना? लोगोफोर बे रेस्ट्रिक्ट अन खालामनांगोन लोगोफोर। बेखौ अन खालामबानो जोंहा मा जागोन, बेवहाय जोंनाव माखासे भिडिअफ्रा जाय भिडिअआ नायथावा बेफोरो फैनाय नङा आरो लोगोफोर। बेयाव नायथावा होनना बुंबा जों बयबो बुजिखायो जे जोंनि मबाइलाव सोरनाबा फिसालाबो लागोन, सोरनाबा फिसाजो लागोन, सोरनाबा बिदा फंबाय बिब' बिनानाव जोंनि फरायला लायोबा बे मबाइलाव जोंना बेबायदि नायथावै भिडिअआ फैनाय नङा। जों बयबो मिथिगौ आथिखाल जुगाव आपडेट जाबाय। बेनिखायनो जोंनाव गोबां बायदि नायथावै भिडिअफ्राबो फैसै वाट्सएप, फेसबुक, इउट्युबाव। जोङो बे भिडिअफ्रा जोंनाव फैनाय नङा आरो लोगोफोर। दा नोंथाङा नायदो, आंनाव बेबायदि भिडिअआ गैया नै। मोनसे फैयाखै। रेस्ट्रिक्ट मोडखौ अन खालामनाय लोगो लोगो जुदि आं बेखौ गोदानै अफ खालामफिनोबा बेयाव अनेक भिडिअ फैगोन आरो लोगोफोर। बेखौ नोंथाङा जुदि नोंथांनि न'खराव फरियाला बाहायोबा नायोबा बे बुस्थुखौ अन खालामना दोनबानो जाबाय। आंनाव दा बेबायदि गैया हिसाबै आं बेखौ माने अफ खालामगोन आरो। बे नङा जे आं बेखौ नायो बा नायनो लुगैयो, बेखौ नोंथांमोना गोरोन्थि दासान। बेखौ आं अन खालामाखै। बेयाव माखासे जोंहा भाइरेल भिडिअफोरबो फैयो नालाय, बेनिखायनो आं मानेखौ अफ खालामाखै आरो। बेखौ जुदि अन खालामबा जोंहा मा बै भाइरेल भिडिअफ्रा फैनाय नङा आरो गाज्रि भिडिअआ। नोंथाङा सेफलि बेखौ बाहायनो हागोन आरो। नोंथाङा जुदि न'खराव जुदि गंसे मबाइलखौनो बयबो बाहायोबा नोंथाङा मा जायो, बिफा फिसाला मालाबा बिमा फिसाजो बेफोरबायदि नायनाय समाव बे रेस्ट्रिक्ट मोडखौ जों अन खालामबा बेयाव माने जोंहा गाज्रि भिडिअफ्रा फैया आरो लोगोफोर। लोगोफोर आं नोंथांमोननो खोन्थाबाय मबाइल स्क्रिनाव जोङो इउट्युबनि
बागै इउटुबखौ जों अपेन खालामबा मोजां गाज्रि भिडिअ फैनायखौ किड मुडखौ जों माबोरै अन खालामो। स' आसा खालामदों आदामोना आब'मोना लोगोफोरा गासैबो भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ, मिथिबाय। जाय मिथियाखैमोन बिथांमोना मिथिबाय, जाय मिथिखानाय बिथांमोननि थाखायबो आरो साबसिन जाबाय। स' बे भिडिअजों आं आसा खालामो नोंथांमोना जथेस्थ' मोनसे ट्रिक सोलोंनो हाबाय। स' नोंथांमोना बे ट्रिकखौ इउज खालामनानै मबाइलखौ जोङो स्ट्रिक्ट मुडाव दोननानै जोङो फेमिलियाव जों मबाइलखौ बाहायनो हायो। स' लोगोफोर, आं नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो आरो बेबायदिनो बेनिफ्राय साबसिन हामसिन लाना फैगोन। स' नोंथांमोना बै नेक्स्ट भिडिअनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, खाथिनि बेल आइकनखौबो क्लिक खालामदो आरो हायोबा लोगोफोरनो शेयार खालामदो। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनो। बाय बाय।